So hello guys, welcome back to my new vlog. So guys, नोंथांमोना thumbnail title नायखौ नायनानै मोनथिबाय जानांगौ माने जोंहा फुख्रिया नै मा जाखो मिथिबायना फाउन्डेसनखौ नायदो नै एकदम पुरा फुल अखाजों साला बानपानी जाबाय साला अखायाबो हागाला नामाब्रा ओमफ्राय नै जोंहा आफाया पुरा खामानियाव बिजि माने मा होननानै बुङो जुन्थु आलि ना फुख्रिनि जिङाव आलि दङ आरोना बेवहा हा खोगासिनो मानोना नै बे साइडनि जुदि दैया जोंनि फुख्रियाव जुदि थांबायना आरो जुदि फुख्रिनि दैया नै बे पाराव थांबाला सेस नाया टाटा बाय बाय गुड बाय जागोन आरोना एकदम बोसोरसे बोसोरनै एकदम जानाय गिदिर गिदिर ना दङ बेवहा ओंखायनो एसे थेनो नागिरदों आरोना थ' नै जा सासेया पुरा रेनकट गाननानै हाथा हमनानै दङ आरोना बे लेवारखौ गिगासिनो नै एकदम नायगासिनो मानसिया माने बांद्राय हाबनो नागिरा आरोना माबायावहा ओइ हाग्रायावहा नै बिदि हाग्रायावहा नै बिदि हाग्रायाव बांसिन थायोना लेवारफ्रा नै जाहा इसिं आइ ओमफ्राय आफाया पुरा बिजि खामानि मावनायावहा थ' गाइस बिदिब्ला नोंथांमोना नायबाय थादो आंबो खामानियावहा बिजि जानोसै एसे थ' गाइस बिदिब्ला आं खामानि मावनोसै एसे सिजानाबाबो ai थांबाय बे बिरनाया नै आबा खै बोसोरनि ना दंबावो बोसोरनै होमबा आरो दाखालि आगारनाय बेसे बुरजा दाखालि 30 केजि आगारदों आयौ आरो मा फांखासो नामा बिलाय ओरै फैबाय आजाव आजाव मे हात मे आजाव बारियाव दं आं फुख्रियाव हाखाबाय थादों नै थांगोन थ' नै आखायाबो पुरा सिजोबबाय एकदम नै थ' गाइस नै न'आबो एकदम मा अबस्था जाखो नायलाय आयौ नै आरो नै आयौ ओमफ्राय नै बिसिं जोंहानि फुख्रि ओइलाय नै माइसा लोमदों नायलाय मा जाबावगोन होद थ' गाइस दा थांनोसै न'आवहा पुरा थाम्फै हरबायना नोंखौ औवासुं बारिमोन ना ओंखायनो बांसिन नोंखौ थाम्फै हरदों दा थांगासिनो न'आवहा थ' गाइस फुख्रिनि आलिखौ एसे हा होना होबाय जाहाथे हा होनाय माने फुख्रिनि दैया माने बै पाराव थांनो हाया आरो बै पारनि दैया जों जेनेबा नैबे जोंनि फुख्रियाव फैनो हायि बायदि जों गेजेरावहा माने हा होना होबाय आरोना नङाबाथ' नाया सब थांजोबगोन 2-3 बोसोर जानाय ना दङ ना सेस साफा जाजोबगोन बिदिनो माखासे आं निउसावबो नुदों नुनायालाय जे एकदम फुख्रि बिदिनो आलि बायलांदों नाफोरा एकदम साफा आरोना बहुत हाजार लाख लस जादों थ' बेफोरखौ नुनानैबो जेनेबा जोंहा फादारा थांबाय जे फुङावनो एकदम मा बुंबावनो आरोना ओमफ्राय जोंखौ फन हरबाय बिदि दिनानै जोंबो थांबाय माबाय माखासे भिडिअ'आ खोन्थिजोबनो हायासै आङो थेवबो भिडिअ'सो लानो ना खामानिसो मावनो नङा होमबा ओंखायनो हानायखिनिखौ ससे भिडिअ' लानानै खिथिबाय आरो नोंथांमोननि माबायावहा भिडिअ'नि गेजेरजों आरोना थ' एनिवे दा थांगासिनो न'आवहा दाबो नै अखा पुरा फैगासिनो दा थांनानै एसे आं दुगैस्रां लोबस्रां एसे फ्रेस जानोसै आरोना मा नों थांदो थ' बेनोसै जायहा फुख्रि दङ एसे टेक केयार आरोना बिदिनो हायोब्ला जिङावहा माने बिदिनो आलियावहा माबा होदो मा होननानै बुङो हा होदो आरो हायोबा जेफोर होना दिमान्ड जाबाय जाहाथे नाया बारनो हाया आरोना नेट होना दिमान्ड जाबाय नेट बिदि आरो माला हागाबावगोन बे अखाया आंथ' बानायसो मोनबाय आयु होद थ' एनिवे फाइनालि न' मोनफैबाय साथा गोदाना माने माबाना अखा सिगोन ना ओंखायनो न'आव दोनदों बेयो ना थ' गाइस आं दा फाइनालि न' सफैबाय थ' आं भिडिअ'खौ आङो बावनो माने इन खालामनो सानदों मानो होनोब्ला आं जास्ट बे फिसा मोनसे आपडेटमोन जोंहा फुख्रिया एकदम लोमजोब्बायमोन नालाय दा बेनिनो फिसा आपडेटमोन जाहाथे नोंथांमोनाबो सोरबा फुख्रि दङब्ला माने बिदिनो दुंथेबानो जाबाय आरोना हाजों जाहाथे बासियो नाया बासियो थ'
थ' थेंक इउ स' माच जोबजासिम नायनो थाखाय आरो नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनगोन आं दिनैनि ब्लगखौ आं बावनो दोनथ'सिगोन थ' अखानि बोथोर माथो बुंबावनो आरोना आङो प्रे खालाम बयबो जाहाथे अखाया थाब स्रां जायो आरो सान्दुं फैयो आरोना थ' नेक्स्ट ब्लगाव थाब लोगो मोनगोन बाय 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 टाटा